आंनि मुङा मिथिंगा रामसियारि आङो बाक्सा जिल्लानि मुसलपुर टाउननि खाथियाव थानाय आम्बारि बिलपारा गामिनि आं दा सिलचर मेडिकेल कलेजाव सेकेन्ड इयार MBBS आव फरायबाय दं। जोंहा माने न'खराव एसे राङारि उसुबिदा जाबाय दं मानोना जोंहा बाबाया खेथिसो मावो नालाय एसे आंनि फरायनायाव उसुबिदा जाबाय दं। बेनिखायनो दासान्दि आङो जोंनि ससियेल मिडियाफोराव नुबाय दं दि जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारा गोबां स्टुडेन्टसफोरनो बिदि मदद होबाय दं। बेनिखायनो आंनि जाहोनावबो आं सानो आङो राङारि मदद मोनोब्ला आंनियाबो फरायनायाव मदद जागोन मानोना न'खराव न'खरनिफ्राय आंखौ दा एफर्ड खालामनो एसे खस्थ' जाबाय दं माने न'खराव प्रब्लेम दं जा न'खराव बाबाल' दं बा आइ गैया आरो आदा सासेल' दं बिसोरो बिदिनो खेथि मावनानै आंखौ मदद खालामबाय दं आरो दा खिन्थु जिहेतु एसे खस्थ' जाबाय दं न'निफ्राय हरनो थाखाय बेनिखायनो आङो सारखौ आंनि साइडनिफ्राय खावलायहरनो सानो आरो एसे आंखौबो मदद खालाम जाहाथे।